आसाम स्टेट आउटसोर्स वार्कार्स यूनियना साख्रि रेगुलार खालामनांगौनि दाबिजों दिनै आसाम नाङैनो गुबुन गुबुन APDCL Sub Division मावखुलिफोराव 12 घन्टा धरना होदों। मोब्लिब मन्थ्रि आरो आसामनि गिबि मन्थ्रिखौ लोगो हमनानै सावरायदोंब्लाबो नाथाय दिनैसिमबो साख्रिखौ अरायथा खालामनायनि सायाव जेबो राहा लायाखै होननानै अजद होदों मावफारियाफोरा। बेनिखायनो गावसोरनि दाबिखौ थाबैनो मावफुंनांगौनि दाबिजों खुद्रिसारदों आउटसोर्स वार्कार्सफोरा। जुदि बे हाबाफारिनि गेजेरजोंबो सरकारा गनायाब्ला बिजिली भवनखौ गेराव खालामगोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। जिथुनिखि जोङो फुंनि 5टानिफ्राय मोनानि 5टासिम जिथुनिखि जों स्ट्राइकनि हाबाफारि लादों बे हाबाफारिखौ लानायनि थांखिया जोंनि जिथुनिखि आउटसोर्स आनरेगुलार एमप्लयि दं APDCL बेखौ जोङो रेगुलार खालामना होनायनि दाबियाव जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। साबेसे साख्रियाव मोनाखैमोन जों रेगुलार जायो? जोंनि अल आसामाव बुंनो थाङोब्ला जोंनि अल आसामाव 5,000नि 5,000 एबभ जोङो आउटसोर्स दं। बिनि हिसाबाव जोंनि गफुरावनो 90नि एबभ दं। बे हिसाबाव जोङो जोंनि इउनियननिफ्राय जोङो पावार मिनिस्टार मेडामखौबो जोङो खननै गाहाम लोगो हमदोंमोन। बिनि अनगायैबो जेबो जायासै आरो जोङो जोंनि CM सारखौबो खनसे लोगो हमदोंमोन। लोगो हमनायाव माबाफोर बुंदोंमोन नामा बिथांमोना बुंदोंमोन नोङो मावबाय था जोङो नोंसिनि साख्रिखौ जोङो लासैनो रेगुलार खालामनो हागोन खिन्थु दिनैसिम बोसोरसे बारलायबाय दिनैसिम गभर्नमेन्टनिफ्राय बा जोंनि पावार डिपार्टमेन्टनिफ्राय जेबो जोंखौ रेगुलार खालामनायनि थाखाय जेबो स्टेपखौनो लायासै बिसोरो। बिनि थाखायनो दिनै नैबे फुंनि 5टानिफ्राय मोनानि 5टासिम स्ट्राइकनि हाबाफारिखौ आखायाव लानाय जादों। दा बे हाबाफारिखौ गनायाबा नोंथांमोना मा बेबस्था लानाय जागोन? बे हाबाफारिखौ गनायाबा जोङो नेक्स्ट जोंनि जिथुनिखि जों बिजुली भवन जोङो घेराव मोनसे हाबाफारि जों लागोन। অনাগত দিনত আমি বিজুলী ভৱন হয়তো গণতান্ত্ৰিক মাধ্যমেৰে আমি বিজুলী ভৱন হওক বা আমি যিকোনো পদক্ষেপ